हेलौ लोगोफोर, आरोबाव आं दिनै मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'नि आपडेट लाना फैलायबाय। नोंथांमोना बे गोदान मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जादों गोसो गोरबोनि खोथा। आरो बे भिडिअ'खौ माबे चेनेलाव आगारदों नोंथांमोना बे भिडिअ'खौ फुल नायजोब्बासो मिथिगोन दि चेनेलनि नामानो जादों फैलाजि बरगयारी। बिथाङा प्रडिउस खालामनाय दोंसे मिउजिक भिडिअ'। बे मिउजिक भिडिअ' गोदान एलबामखौ रिलिज खालामबाय। नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनाव थांनानै नायहैनो हागोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना हो। गोदान मिउजिक भिडिअ'नि आपडेट लाना फैबाय थागोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै गालां होमबासो मिथिगोन भिडिअ'नि आपडेटखौ।